मा जाखोथाय फनखौ दानना होबाय माथो बिग्राया। फन खालायनायखौ गाज्रिसो मोनबाय नामाथाय। खिजानि आं बायदि सिख्लाजों थांनो गोसो गैया खोमा, लाजियोसो खोमा आं बायदिजों थांफानो। हामा मोनजानो गाज्रि मोनजानो गिनानैसो थांगोन बुंबाय नामायथाय। साला खर' मेलेम गैयिनि जातफोर बिमा बिफानि सायाव जयै मोनजायोथ'। गावसोरथ' साला गोनांनि फिसा जयै बिमा बिफा साख्रि मावनायनि सायाव मोनजायो। जों बायदि गैजा रोङिखौ आरो खामानि मावनानै जाबाबो मेगन सायो। बे थेलाखौ फाहामनायावबा आरो बेसेबां रां थांबावो। गाबोन फर्म फिलआप खालायनो थांगोन सानदोंमोन, दाथ' फैसायानो थोनाय नंला खोमालै आंनाव। थेलाखौबो फाहामाबाबो जाया, बेखौथ' फाहामथारनांगोन। लांना नायनि र' बेसे लायो। फंबाय मा जाखो? मा बुंनो आदा, बै गां गोनांनि फिसाफोरा बांद्राय बिरलाबायदोंलै लामा सामाफोराव। माने दिनै नोंनिखौ खालामबाय नामा? बिसिना बारा जादों र'। बै दाख्लैबो सोरनिबा साना बाजारनि दखानखौ सेफायलांदोंनो। बांद्राय बिरदोंलै बिसोरो। माब्लाबा ओरैबायदि जायगायाव खुन्दायगोन बिरफिननो हानाय नङा। जोंफोरबायदि गोरिबखौ खस्थ' मावनानै जाग्राफोरखौ बिब्दि खालायो बिसोरो। नायगोन र' इसोराबो नायगोन सानसे। बेसां दिस्टार्ब होनो बिसोर आंखौलाय। एबार आं पुलिस कमप्लेनसो होगोन र'। गारिनि नाम्बारफोरखौ लिरना लागोन। मानो बिब्दि खालायथाय? बेनोथ' मानसिखौनोथ' सिनायाखै र' आङो। इसेबो नुवासै, मानसिखौ इसेबो हमनो हायासै। बोरायना सेंग्रामोन? अबाव बोराय जानो आरो, बोराय मानसियालाय अबाव सालायनो बिब्दि। सेंग्रायानो जागोन आरो। उनखिंसो नुदों आं, मोजाङै सिनायासै। बिमा बिफानि सायाव मोननानै सालायनाय मानसि आरो बिफोरो। फ्रियावनो मोनगोन ना, खामाया दामायालासिनो फ्रियावनो सालायनो मोनो। बेखायनो गारिखौ गाज्रि जागोनखौबो मोनथिया, मालायनि दखानफोरखौ सेफायलाबायो। फंबाय, थेलाखौ अबेसिम लांनांगौ? आदा, बै साइकेल मेकारसिम लांनाय। साइकेल मेकारावनो जि हागौ बेखौ बाथिना लाबोसैलै, टेबोल थांजोब्बाय। औ दे। सुदेमखौ फन खालायनो र'। दहाय दाननानैबो होनाय जादोंमोन। हेल' सुदेम। हेल'। सरि दे सुदेम, दहाय एसे बिजि जादोंमोन दे आं, बेखायनो फनखौ दाननानै होनाय जादोंमोन। जेबो नङा। आंलाय माथो माबाफोर गाज्रिसो मोनबाय नामा? मोना, मानो गाज्रि मोननोखाय। एसे बिजि थाबा बिदिनो फनखौ दानफ्लांना होनाय जायो आंना। मानसिफोर फैयोना। जारौ, ओइ जारौ। ओइ, आं न' उनथिंसो दङ। मा खालायदों? ओइ, सिंग्रि मैखि खाबाय दं आङो। फैनाय। र' नेथ'। आब', मामोनबा? नोंसा बिग्रायाथ' गैया खोमा? आदायाथ' न'आव गैया। माबालाय जारौ, नोंसिनि आदाया दाख्लै हिनजाव नायनायनि बाथ्रा बुंदोंमोनलै। नोंगौ? ओमफ्राय दालाय माथो जाखो? माबालाय नोंसिनि आदानि फट'खौ हरदोंमोन, मानसिखौथ' फसायबाय। ओमफ्राय फसायदों? फसायनायाथ' फसायदोंमोन र'। ओमफ्राय न'खराव रावबो गैयि मानसिनो हरानो बिमा बिफाया। मा रावबो गैया बिलाय? आदा दङ, आं दङ, आरो सोरखौ नांबावगौ? बिन्दास मोजांसो, रावबो गैयि न'। नाङानोहाय मालाय, मानसि थानाय न'खरसो नांगौनो। आंनि बायदि बिदा मोनगोन बायदिसो बिसोरो अबावबा। हिरासो हिरा आंनि बिदाया। थाथो दे हरनाङा, मानसिफोरनो खालि न'खर नांगौ, न'खराव मानसि थानाय नांगौ, मोजां न'खर नांगौ। जोंफोरबायदि मानसिखौ बासिबाय थायो। सानसे समाव आंनि बिदाया बयनिख्रुइबो मोजां हिनजाव लानानै फैगोन दै। बेनोथ'लै। नों बिग्रायनो खोन्थाबानो जाबाय मोजाङै। दे, दाथ' बेखौ लोगोबो मोनला, दा बेथ' मोनानायसो फैगोन। दे, थांसै आं, खोन्थाबानो जाबाय। दे, खिन्थागोन दे आं।
मोनामब्रुयाव आंनि खाथिफ्राव सिगारेट सोबलाबायना देखायना आदैयाव सिथालाय गथ' थां होजोबदानो लाजियाबो खोमा न'आव बिमा बिनानावनि सिगाङाव सिगारेट सोबनो बारा जादों दे नोंना खुगाया नै जायोलै जायो गाबोन थांगोन होनब्लालाय गाबोन हिटखालै हिटखा आबा अ रायज्लायबाय दं नुवाखै नामा हेलौ र' आं दाहाय फन खालायगोन मामोन आबा रानि गिदिरा फैगोननो गाबोनो नों गाबोन लायनो थां दे स्टेसनसिम है हाया आं गावबागाव फैनो हाया नामा गारि दं मा नों आथिं गैया नामा थां आं नङा आबा बेग दंनो स्टेसननिफ्रायसो गारिखौ मोनगोन जोंनि आरो ओजा मेन लामानिफ्राय मोनाना गारिखौनो मोननो नागिराना नेबाय थानांगौ सिख्ला मानसि माबोरैबा जायो मा जानखाय हाजार मानसिया बिब्दिनो थांलाय फैलाय खालामगासिनो मानिबा आजादिनो मिथियालै आं थाङा दिस्टार्ब बेयाव ओरैनो थानाय बायदि मोनबानो माबा बुंबाय थागोन बेयाव जारलासो नोंसोरजोबो नुदों आयै नोंनि फिसाज्लाया माबायदि सना बायदि लाखिथ' अनसि गावगोन होननानै दा माबायदि जादों मिथिबाय फंसे बाथ्रा बुंनो हाया रावनिबो अननाय बुजिया हाबाखौथ' बिब्दिनो केन्सेल खालायना लाबाय आखांगारानो मोद्लामसिनो बिनानावबाबो सैखांनो हाया आं बिदाबाबो असेबाबो राग जोंला बायलै आंना नोंसिनि थाखाय जादों नोंसोरनो बांद्राय अनो फिसाज्ला सासेयावल' होननायखाय जोंखौ बावदे अना नङालै आइ नोंसिनि आदाया मायबा ग्रह ग्राहासो नांलाबायदों नामा सनि ग्रह बृहस्पति ग्रह मायबा बेफोरसो नांलाबायदों खोमा मन्दिराव थांना फैनांगोन फुजा होनांसिगोनहाय मानिबा ग्रह नांगोन नोंनि फिसाज्लाया बिब्दिनोखा आगोलनिफ्रायनो रावनिबो सनमान मोनथिया रावजोंबो रायज्लायनो रोङा रावजोंबो मोजाङै थानो रोंखाया बिब्दिनोखा दुगा मारासो मायबानि बिदा बियो बिदायानो बिब्दि जाबाय बिनानावखौ लायनो थांनो होनायाव लायनो थाङि मा बिजाय सोब थिंग्रा बेराय थिंग्राल' जेबोथ' गैखाया आफा आनान गसाइ आंखौ बोर सारस्रि हरदों इसोर आफा आनान गसाइ आं मिथिगौ आं जि लामाजों आगान सुरदों बे लामाया थोंजों नङा आरो बे लामायाव आं गोबां सम मोननांगोन नाथाय आफा आं नोंखौ फोथायनानैनो आं बे लामायाव आगान सुरलांनो सानदों आंनो गोहो हर आफा आं मिथिगौ आफा बोराइ बाथौ बे समाजनि मानसिया आंखौ गोजोनै थानो होनाय नङा आं जाय थिरांथाखौ लादों बेखौ बे समाजनि मानसिया गनायनाय नङा नाथाय थेवबो आं दिनै बे थिरांथाखौनो लाबाय आं मिथिगौ इसोर बे बाथ्रायाव मानसिफोरा आंखौ गोबां गोरा सहाय हायै बाथ्रा बुंगोन आंनो गोहो हर आफा जाहाथे आं फारसे खोमाथिं खोनासंनानै गुबुन फारसेथिं एंगारहरनो हायो सुदेम ओंखारखांबाय ना ओंखारखांबायमोन र' आब' बेसेबा मोजां नुखादों आंनि नानिखौ रावनिबो नोजोर नांनाङालै मोजाङै थां दे नानि आरो बिग्राया माबोरै फन खालायना लाखा आब' मा जाखो दख'नाखौलाय मानो खेवफिनखौ आब' आं दख'नाखौ गाननो हानाय नंला उदैखौ जोबोद टाइट मोन्दों आरो सानाय मोन्दों गोरा खाथेनायखाय गोबाल' मोनजोबदों आं दख'नाखौ गाननानै थांनो हानाय नंला आब' दे होमबालाय बेफोरखौनो गानलां फ्रि गस्लाफोरखौनो आं बेखौनो गानसै दे होमब्लालाय थाथ'दो आं थांसै मोजाङै थां माबाफोर खर'फोर सानायफोर मोनबा फन खालाय जागोन दे गगासो मोनदोंलै नानि हाय जाराव दे माबोरै र'लै दे माबार खालाय ओंखामखौ खुरहैदों आयु माइसि आथुर नोंहालाय आदा नोंहालाय दिनैलाय मानो एसेबां आथुर जादों अबावबो थांनो नागिरदों नामा औ नानि आं इउनिभारसिटियाव थांनो नागिरदों मानो आं देग्लाय कमप्लिट खालामथारनोसै खोमालै एसेबां बोसोर गेप्स थालांबाय एबार होथारनोसै आं फैसा जागोन नोंनाव माथो फर्म फिलापाव फैसाया बाराथारनो
नायनोसै र' मा जायो थांग्रो नानि सोरथो थांनो नागिरदों नोंलाय हारसिं हारसिं नङा आंदि बुंदोंमोन सुदेमा सोर सुदेममोन दायो आंदि माबा हस्पिटालाव लांनाय होननाया इ सिख्लाया ए बिजों थांनो नागिरदों वा दां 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 थै जाम्बि नोंखौ बियो फन खालायबाय थायो नामा आदा अ नों रायज्लायबाय थायो आंनो खिन्थायाखै ओइ फाग्लि जेबो नङा बिब्दि नङा बिबो इउनिभारसिटियाव थांगोन दिनै बिनिखायनो आंखौ लिंहरदों थां ओंखामा खुरैदो माबोरै बैखौ रादाय बायदि नुदों माथो आङो रादाय नंगौना नङा बियो रादायसो माथो बियो माने गावनि लाइफआव रंजा खुसि दङ आंखौ टेनसनाव दोननानै आंखौ दुखु होनानै बे मिनिगासिनो रादाया आंखौ लानानै एसेबो दुखुआव गैया बेसेबां इन्जय खालायसिगासिनो बियो सुदेम ओइ सुदेम रादाय नों रादाय सरि दे बिग्राय माखौ नायहरबाय दं नोङो एसेबां सुदेम नों माब्लाबा गावनि गार्लफ्रेन्डखौ मालाय सेंग्राजों नुफिननाय ना गार्लफ्रेन्डआनो गैयाबा अबाव नुनो होमब्लालाय नोङो बुजिनाय नङा दे थौदो मानो बेबायदि होनखोबा बिग्राय औ आं सिङाव थांथ'ला खोमा दे नों थांग्रोनानै नायहैग्रोदों जाब्लाथाय आंखौ लिंहर माने आं मानसि बुरजायाव थानो हायादे खर'खौ गिदिंनाय मोनसै दे औ जागोन दे होमब्लालाय आं नायना फैग्रोनोसै नों बेयावनो थाथ' औ दे खर'खौ गिदिंनाय मोनसोदों आं अबाव थांखो सुदेमा बेयाव गैया माथो अबाव थांखो फनखौनो खालायनो र' माथो फनाबो डिसकानेक्टसो जाबाय दं माथो बेयावबो गैया सुदेमाथ' हारसिं जेरावबो थाङा खर' गिदिङो होननानै बुंदोंमोन आं माथो जेरावबो नायजोब्बाय गैया माथो अबाव थांखो मा जायगा माथो हस्पिटालसो सुदेम दिदोम नों फैदों नों बेयाव नों इउनिभारसिटियाव गोलैनानै दंमोन बेनिखायनो आं नोंखौ बेयाव लानानै फैबाय हस्पिटालसिम मानो लाबोनांगौ नोंलाय आंखौलाय बेयावनो गोलैनानै थानो होनो हादि आंनि लाइफखौ आंनि संसारखौ धंख' खालायनानै आंखौ बदनाम खालायनानै दिनै दा खोब अननानै देखायफ्लादों सरि सुदेम नों आंखौ दासिमबो गाज्रि मोननानै दं नामा आंनि लाइफखौ आलाय सिलाय खालायनानै धंस' खालायनानै दा दिनै सरि होननानै बुंनो फैदों नोङो लाजियाखै नोङो लाजियाखै नोंनि बे महरखौ देखायनो फैनो आंनो मानो लाबोनांगौ नोंलाय आंखौलाय मा साननानै लाबोनाय नोंलाय आंखौलाय सुदेम एसेबां गोबाव जालांबाय बे बाथ्राया आं सानदोंमोन नों बावगारलांबाय होननानै आं सानदोंमोन नोंबो आंखौ बावगारनानै गावनि जिउआव आगान सुरलांबाय होननानै मा आं मा बुंदों नों आरो मा बुंबाय दं आं सानदोंमोन नों जुलि लाबायसो होननानै सोरजोंबा नों सुनियानो सिखायदों माथो आंनि जुलिखौ नोंखौ लोगो मोननायानो आंनि संसारनि आंनि
मा बुंनाय मा बाथ्रा बुंदों नोङो आं मा बुंनाय आं जेबो बुजियाखै बेफोरखौ मा बुंदों नोङो दा जेबो मोनथिया जाफ्लादों दायनिगिरिखाय सुदेम नों मोजाङै बुंनाय मा बाथ्रा मा दायनिगिरि बुंदों नों आंखौ माब्ला मा जुलि सेफायखौ आं नोंनि नों रादायनि सिगाङाव मा बुंनाय आंनि बाथ्रा नंखाय बाथ्राफोरखौनो रादाय सोर रादाय मोनथिनानैबो फाव खालायबाय थानाङा रादाय माने बै पुलिस कमिसनारनि फिसालाया नामा नों आंनो मोनसेल' कुइसननि फिननाय हो नों मानो बेबायदि खालायनाय आंथ' नोंखौ जेबो खालायाखैमोन नों आंनि लाइफखौ मानो बेबायदि खालायखो नोंनि थाखाय दा आं मा जानानै दङ आंसो मिथिगौ आं जेबो खालायाखैथ' नै इसोर आफा बोराइ बाथौनि कसम आं जेबो खालायाखै मा बुंदों नोङो नों मा जेबो मिथिमारा नामा नों जेबो खालायमाराखै मा खालायनो आं मानसियानो गैया बेयाव आं दाखालि बावैसो फैदों नै साननैल' जाबाय गुवाहाटिनिफ्राय फैनाया मा जादों बुंनाय रादाया आंखौ नंखाय बाथ्रा बुंदों आंनि आरो रादानि जुलि जानो गोनां बाथ्रामोन नाथाय दानसेनि सिगांनो रादाया बुंदों जे नोंजों आंजों मायबा रिलेशनशिपआव दंमोन अपेन रिलेशनशिपआव दंमोन होननानै जोंखौ सिलाव जे बिदिनो जों जानो थालायो होननानै आंजों ब्रेकआप खालायदों जुलिखौ जुलि जानो गोनांखौ सेफायबाय बियो मा एसेबां गिदिर बाथ्रा नंखाय बुंदों बेयो नोंखौ आंथ' बेखौ लोगोखौनो हमाखै लोगो हमनाय मा आं बिजों रायज्लायफेराखैयानो आं आरो मा बेफोर बाथ्राखौ खोन्थालाबायनो नंखाय बाथ्राखौ मानो बुंनो आङो आरो आं जुलि लालाय लांबाय आंहा हिन्जावानो दंखायो बेफोर मेटारावलाय आं मानो गोग्लैनो आं आरो सानदोंमोन आंखौ रादाया मोजां मोनमारो नों बेबायदि बाथ्राफोरखौ बुंनायखाय राग जोंनानै थादों होननानै आंखौ बियो मोजां मोनखायामोन आंखौ इउसल' खालायदों बियो आंखौ बाहायदोंल' आं आरो आंखौ गारनो लुबैखानानै बियो ओरैनिफ्राय आंखौ बदनाम खालायदों नंखाय बाथ्रायानो सुदेम बियो नोंनि लाइकनि नंखायमोन दे आं आरो मोनसे बाथ्राखौनो साननानै गोजोननानै दंमोन नों बाथ्रा लागायनायखायसो बियो आंखौ बेबायदि खालायदों होननानै नाथाय दिनै आंखौ गारनो लुबैनानैसो बेफोरखौ खालामबाय दंमोन आदा लोखि बारा सकसिम थाङो ना औ थाङो दाखो पार्स सोरनि पार्स जाखोथाय थालांबाय खोमा सोरनाबा लेडिस पार्सजों माथो जागोन दे आदा 30 थाखायानो लाखायो माथो जाया 30 थाखायाव जाया नों लोखिपारा सक होनानै लाबोदोंमोन लोखिपारा सक बारलायलांबाय 30 थाखानि बारा लायो 40 थाखा नांगोन आंलाय माथो 30 थाखायावनो फैखायो थगायनो फैदों नामा आंखौ गोदान सानदों नामा बियो लकेलसो आङो 30 थाखायावनो जायो हाया 30 थाखायाव हाया 40 थाखा हर मानो हरलै नोंनो 40 थाखा बेखिनियावनो 40 थाखा लायो नामा जाम्बानि मा जाम्बालाय सोरखौ जाम्बा होननो फैदोंलै बेखिनि माथो लोखिपारा सकानो गोलैखायो जाया दिनै आंबो होआलै 30 थाखा लानबाला लायाबा था हर फैसा हर आंनि मोदोमाव मानो दांदोलै सोबा जागोनलै अबेनि लेबेल लेखायग्रालै नोङो है नोंखौनोसो ओइ बेसेबां मोना नोङो फैसा होलां 40 थाखा एंगार होनदो एंगार ओइ मा जादोंलै मा जादों सिख्लानि मोदोमाव मानो आखाइ होदों नोङो
थांलै थां अबेनि पन्डित मा जादों? आदा नुदोंना बियो लोखिपारा सकसिम 40 थाखा बिदों आं 30 थाखायावनो थांलाय फैलाय खालायखायो 30 थाखा ला 30 थाखायावनो थांलाय फैलाय खालायखायो माथो। बबाव थांदोंमोन नानियालाय? आङो ना ओहो आं हादोर बेलेग गामिसिम थांदोंमोन। अ ए आंबो थांनो नागिरदों बेखिंनो गाज्रि मोनाबालाय आंजों थांफानो हागोन। ए नंगौ दे होमब्लालाय थांफानोसै गारिनिबो डिस्टार्ब थाना बिथिं गारिखौनो मोननो नागिरा। न'आलाय लामा मोखाङावनो ना एसे हाबलांनांगोन? नङा तिनिआलिनिफ्राय एसे थांबावनांगौ। नोङो पुलिस कमिसनारखौ सिनायोना हादोर बेलेग गामिनि? औ सिनायनायालाय सिनाया नामखौ खोनादों आरो। आं बिसोरनि न'खरनिनो फिसाजो जायो। ए दे होमब्लालाय गाखोदो नानि। आंनि मुङा रजे आंखौ रजे होननानैबो बुंनो हागोन। दे जागोन दे। You're my baby, you're my baby. बिलाय माथो जोंहानि नानि गिदिरसो खोमा। मा मोनदों इयो? सोर सोरनाव स्कुटियाव गाखोदों बियो?